होमब्ला मोननैजों 2 लाख जायो होनदां बाबु बिदि ओमफ्राय मा लांबावखो ओमफ्राय दानिया बेनिफ्राय बे गद्रेजआवहाय हिन्जावफोरनि माबा दंमोन सना जरानि दंमोन मोनसे फुख्रि मोनसेया खिरु बेखौ बिसोर लांफानाय जादों ओमफ्राय बेखौ बिदि लांनायाव हिन्जावफ्रा गिनानै फायरिं होनायखाय बियो न'निफ्राय हिन्जावफ्रा खायनबोदों बिसोरो ड्रेस गानदोंमोन ना माथो ड्रेस गानाखैबाबो बिसोरो शिभिल ड्रेसैनो फैनाय जादों खयजन फैदों बिसोरो 6 जनमोनबाबो ओमफ्राय बिसोरो माने मोखांफ्राव फांथेनानै फैदों नामा माखासे सासेया फांथेयाखैमोन ओमफ्राय बाद बाखिया फांथेनाय जादों नों नुबा सिनायगोन ना सिनाय नङाबाबो मानसिफोरखौ आं एकदम मानसिफोरखौ एसे नायहाबनोबो सिनायाखै आं साथि फैनायनि सिगां माबा मोनसे इनफरमेसनफोर हरदोंमोन नामा जेबो गैयाबाबो बिदि खबरबो गैया मबो गैया आङो आसरित नांदों बिसिनि फैनायखौ आङो खामानि मावनानै दुगैनानै न'आव थाव फुननो हाब्ला बिसोर बिदि हठात फैदों जेबो फैनांगौनि खबरबो गैया इनफरमेसनबो गैया बिसोर हठात फैनानै बिदि खालामफैनाय जादों ओमफ्राय प्रशासना नायफैदोंना नायफैयाखै प्रशासन माने प्रशासन फैदों सार माने मैया फैनानै नायफैदों ओमफ्राय माब्रै जादों माब्रै जाया बिसोरो सोंफैनाय जादों आं खिथानाय जादों बिदि ओमफ्राय दा नों सरकारनिफ्राय मा लुबैसिनो जेनेबा माबाफोर लुबैफिनदों नामा मा हेफाजाब लुबैदों नामा मा खालामजानो लुबैयो बे दा आङो मोनसे लुबैनाय बेनोल' सार माने जोङो गोजोन थासारि जों थांना थानो लुबैयो जों कृषक मानसि जों मावख्रुबनानैसो जायो आङो दा बुंनो थाङोब्ला 6 जन गथ'फोर दं होननानै आं बुंलाबो जायो असे फिसाफ्रा 3 बिनानावफोरनि फिसाला सासे आरो बियादै मावरिया सासे गासिबो फरायजोबनाय फिसाफोर दा बिसोरखौ फोरोंनायाव आंहा गोबां मावख्रुबनानैसो आं न'खर दाखाङो नाथाय बिदि बादियाव जोङो न'खरखौहाय सान्थिजों दाखांनो लुबैयो खिन्थु बिदि बादि जाद्लायोब्ला जों माबोरै सान्थि थांना थानो हागोन जों बिनि थाखाय सान्थि परिबेसखौ जों लुबैयो बाबु दा जोंनि लुबैनाय बेनो जों कृषक हिसाबै जों मावनानै जोङो सान्थि थांना थानो लुबैयो गथ' गथायखौ जोङो मोजां फोरोंलांनो थाखाय गथ' गथायखौ मोजां सिक्षा होलांनो थाखाय जोङो लुबैनाय दङ नोंनि अनगा आरो गुबुननि न'खरावबो हाबदों होननाय खोनादों बे सैथोना बियो खोनादोंबाबो आं बेनाव डाइरेक्ट सोंहरनाय जायाखै खिन्थु बै बागमाराव दखान होयो बे इन्द्रापुर न'आ बेजों इन्द्रापुरजों गोलैदों कृष्णै बेनाव हाबदों होननानै मिथिबोदों खिन्थु आं डाइरेक्ट डिटेल्सै आं सोंहरनाय जायाखै बिदि दे बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन गासै 4 गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि इउनाइटेड चिरां दुवार एफसि चिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन